बरासारा प्राइमारि आन्दाराव बे गामियाव मानगोनां मालथि नार्जारिनि मुङाव PMAY नि सेंसन जानाय न'खौ जों खुन्थिया गायसनदों आरो बे खुन्थिया गायसननाय उनावनो जोंहा दिनैहाय बे बरासरायाव गासै 22टा सेंसन जादोंमोन बिदिनो लुयै लुयै लुजेनबाय निश्चय जों बिदिनो लुलांनो हागोन आरो आं आसा खालामदों बे न' लुनायाव गामिजों लोगोसे चेयारमेन आरो अफिसियेल जेनेबा ब्लकनिफ्राय बिथांमोना सहाय खालामो आं आसा खालामदों आरो जोंनि आसाम सरकार बा भारत सरकारनि मोनसे पलिसि 2024नि गेजेराव जोंनि गेजेराव मोनसेबो बा न'खरसेबो न' गैयै थानो नाङा जायफोर खासा हाउस हाजों लुजानाय न' बेखौबो फाक्का न' खालामनो थाखाय प्रिपारेसन खालामदों आरो बेनि थाखाय गासिबो गोबां माबायावनो दिनैहाय बुंनो थाङोब्ला बबेबा बिसिनिसायाव 100 खान बबेबा 200 खान बिदि फैबाय आरो मा 2024नि गेजेराव जोबथारनांगौ ओंखायनो बे हिसाबै दिनै बे बरासारावबो फ्राय माखासे आगोलाव जाखांबाय आरो माखासे लिस्टआ फैगासिनो दं दा नैबे 22टा जे लिस्ट बेखौ लुनाया जाजेनबाय आरो बेखौ कमप्लिट खालामनाया निश्चय जों टाइमलि खालामनो हागोन गोबां समाव नुबोदों जोङो सिगां समावहाय माने बिदि PMAY आसनि गेजेरजों न' मोननायफ्रा आबुङै लुफुंजायाखै एबार जुदि लुफुंजायाबा बिटिआर सरकारा बेनि सायाव माबायदि राहा लामा लागोन आगोल समाव सिस्टेम गैयामोन सिस्टेम गैयैयाव सोरबा चेयारमेनजों सोरबा इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि आरो सोरबा अफिसियेल बिसोर एसे माने गोरोबलायनानै माबा मोनसे भुल मावनायखौ जों नुबोदों बबेबा समाव फैसायाथ' बेनिफिसियारि एकाउन्टाव हाबो मा खालामो बर' मानसि जाहैबाय बा जोंनि जायगायाव सानथालि मानसि बा राभा मानसि जाहैबाय बारा बुजिया साननो हाया आयेना मा जागोन बेखौ सानस'नो हाया सानस'नो हायियाव जेनेबा फैसा मोनबाय फार्स्ट इनस्टलमेन्ट मोनबाय बहाय न'खर सोरबा बेमार जाबाय हस्पिटाल लांनांगौ जाहैबाय सोरहाबा माबा मोनसे जाना मोसौ थैबाय बेखौ बायफिननांगौ जाबाय बिसोर मा खालामो मा बेखौ बे फैसाखौ उनाव दस्रा बेबस्थानिफ्राय दिहुननानै बेखौ सोफिनसै बेखौ लुफिनसै होननानै गावसिनि बेमारि जानाय मानसिनि खरस खालामो मोसौ बायनो खरस खालामो बिदियावनो बबेबा समाव न'खौ लुफुंनो हायाखै दा खिन्थु एबार बिदि जानाय नङा आगोल सिस्टेम गैयामोन गाइड खालामग्रा गैयामोन दा दिनै जोंनि BCDCनि बे जमदुवाराव गोबां न'खर बिदि केस जानानै दं बे केसा दाबो जोबाखै पेन्डिं जानानै दं बेखौ फोजोबनो नाजादों आरो एबार जुदि बिदि जायोब्ला निश्चय जाय बेनिफिसियारि फैसाखौ जाजोबगोन जाय चेयारमेना फैसा जागोन जाय GRS आनो होनबा जाय JEआनो फैसा जागोन बिसोर जेलाव थांनांगोन बे स्ट्रिक खोथाखा मानोना प्रत्येक न' लुनायनि आन्दोआव जोंहा दिनै गोबां मानसिफोर दं नोजोर होगोन रिपर्ट हरगोन लोगो लोगो बिनि सायाव एक्सन जागोन नोंथांमोनहा JNM NM नार्सिं फरायनो गोसो दं नामा जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।